So welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ रामसियारि ब्लग चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनायखौ बावनाय थाबाय। जों दिनै जोंहानि बागानाव फैदों मा खादों नायलांदो नोंथांमोना आं मा खायो। फुदि बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। मैगं खानो थांनिसु। लांनो हुआनो हायाखै दाबो। नै जा फिसालाया एखे लामा माबानोसैनो नै। लामा मावबाय थादोना गावहाबो मावनोसैनो। जोंनिया लामाया दासो फाहामबाय थादो। आया बाथौ नोंलाय लानाय लामा फाहामगासिनो जोंनिया लामाया लेथ्रा जादों ना इथा जाखो दासो लोगोफोर जों गामिया मावबाय थादों खामानि मावबाय थादों जोंनिया हेफाजाबबाय थादों लामाया गाज्रिथारमोन ना जोंहानि मैगं बागाना बिदिसो औवाबो जाबगासिनो नै औवा दाननाय माखासेखौ दिनै लांनो फैदो नै लोगोफोर मोनफैबाय जोंहानि औवा दाननाय माखासेखौ नै लांना फैदो दिनै जागासिनो मोनथ' फायला माखासेखौ दहाय नुदो दङ दे नै फायलाया जानाया मोनफैबाय बिमा फिथाइ गोखा जाफेरदोंना जाफेराखै लोगोफोरा कमेन्टआव खिन्थाहरदे आं खिन्थानि र' फायलाखौ दिन्थिनि र' नुसोदोंमोन र' नैलायथ' नै नुदोंना खामानिखौ मावबाय थादों
थ' बोरायबाय खाजानाय नंला बै दं खोमा दङ थायसुमानिनो बोरायहांबायानो नै थायसेया खाजागोन अनलाइन बानायनाया आव गिलांबाय जोगोनारा मा खाद' सिरनो थादो जोगोनारा मोनबोनानै सिरनो थालायबाय जोंनियानो इरास दे बियो लोमजादोंमोन बेसेरा गथ'आ हामबाय दा आबा मा खालामदो मोसाद' इस' मा खालामदो आब'मोना नोंखो आयै अ मोसादे गस्लायानो ओरै जाजोब्बाय सङाबानो से दुस्थ'आ सि बहा थांनाय दे बाबा दे मोसानाय बाबानो मोसाना खिथिना हरनाय दिनै मोसानाय दालमिया सिमिनखौ दिनै दे दालमिया सिमिनजों दे थास' नङा फानलु गायदोंमोन बेहाय दानस'जोब्बाय नै थायसुमा आंनिया बुंलायलांबाय ओइ खायलाया सिङावसो थाबाय लोगोफोर फान्थावानो जोंनिया फान्थाव गायदों थाइनैल'थार देरबावगोन खोमा ना मैगं खाग्राफोरानो आंना लोगोफोरा फिसाथार ओइ बा मा मायो मा मोनदों नोंलाय नाथाय थायसुमा आइयावसो थायसुमा आं दोनबायना थायसेयाव मोननाय Này, mosadah anak, salah. Thử. Ê, này, sầu thành thầu ấy nè, nó mình nó còn sầu này á. Kotar kelada dengke. Bisa? Saya bisa. Good how? Ay, misibli di kebelah. Bye bye nun này, bye bye nun này. Đây này, babuku bye bye nun này. Để bye bye.